बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नायजाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। अब्ला नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ। बेनिखायनो जों दिनैहाय गोबाव खालामालासिनो जों फैदो। अब्ला थाबैनो जों थांदिनि। मैया आङो फोसावखादोंमोन जे गस्पेल सिंगिं कम्पिटिसनाव जाय बिथांमोना अडिशनाव सिलेक्ट जाबाय, सायख'जानानै फार्स्ट राउन्डनि थाखाय सायख'जाबाय, बिथांमोननि रिजाल्टखौ आं मैया डिक्लेयार खालामनानै होबाय। बेनिखायनो सोरबाफोर नायाखैब्ला डिसक्रिपसन लिंकआव थांनानै नायहैदो। आरो बे समाव आं फोसावनो लादों जाहैबाय गस्पेल डेन्सिं कम्पिटिसननि अडिशन राउन्डआव जाय फंबाय बिनानावमोना सिलेक्ट जाबाय, फार्स्ट राउन्डनि थाखाय सायख'जाबाय, बिथांमोननि मुंखौ आं दा मख'नानै होगोन। बेनिखायनो गोसो होनानै खोनासंदो। नाथाय बे समाव आं मोनसे खोथा बुंखानानै लानो लुबैदों। नोंथांमोननि मुंखौ फोसावनायनि सिगां जायफोर फंबाय बिनानावमोना बाहागो लाबाय, जायफोर सायख'जाबाय, बिथांमोनखौ आं बेस्ट विश खालामो। आरो जायफोर फंबाय बिनानावमोना सायख'जायालासिनो थालांबाय, अननानै दुखु दाखालाम। नोंथांमोना नाजाबाय था। इयुननि समाव आं आरो बेबायदि लाबोबावगोन। इसोरनि महिमानि थाखाय जों खौसेयै इसोरनियाव बेबायदिनो जों दावगालांनो हाबाय थागोन। जोंनि मोसानाया आंनि थाखाय, नोंनि थाखाय नङा, जों इसोरनि थाखायसो नालाय। बेनिखायनो जों बेयाव बाहागो मोननाय बा सायख'जानाय बा देरहानाया गेदेर खोथा नङा। इसोरनि बाख्नायनायनि थाखाय, इसोरखौ गौरब खालामनायनि थाखाय नोंनि मोसानायखौ, नोंनि देहाखौ, समायना महरखौ नों बाहायनो हागोन। बेसो आंनि थांखिया। बेनिखायनो बे समावहाय जेबो नार्भास जानो नाङा, जायफोर फंबाय बिनानावा सायख'जायाखैब्लाबो। बे समाव अब्ला जों गोबाव खालामालासिनो जोङो दिनैहाय रिजाल्टखौ फोसावनोसै। नाथाय फोसावनायनि सिगां मोनसे खोथा बुंबावनो सानो, जायफोर फंबाय बिनानावमोना बाहागो लाबाय आरो बेयाव सायख'जाबाय, बे सायख'जानायफोरनि गेजेराव आं बेखौनो बुंनो लुबैदों जाहैबाय, नोंथांमोननि मोसानायाव जि मुद्राफोर, नोंथांमोननि जि करिय'ग्राफ खालामनाय, बे मोजाङानो। नाथाय नोंथांमोननि खुगायावहाय, नोंथांमोननि महरावहाय एक्सप्रेसन, नैबे बुस्थुआ खम दं आरो। बेनिखायनो बे समाव आं खावलायखानो लुबैदों, नोंथांमोना नैबे फार्स्ट राउन्डआव एसे टाफ जागोन। आं अडिशन राउन्डखौ एसे इजियाव, गोरलैयाव नोंथांमोनखौ आं सायख'नानै लाबोबाय। नैबे फार्स्ट राउन्डआव खिन्थु टाफ जागोन। आं नैबेयावहाय 10 जनखौल' आं सायख'नानै लाखादों। बेनिफ्राय नोंथांमोना टप 5आव थांनो हागोन आरो। फार्स्ट राउन्डआव जुदि देरहायोब्लानो टप 5आव थांनो हागोन। बेखौ आं मिथिहोखानाय जाबाय। बेनिखायनो बे फार्स्ट राउन्डआव जेब्ला मोसानायखौ हरगोन, नोंथांमोना मोजाङै मोसानानै हरदों, मोजां एक्सप्रेसन खालामनानै टाइटै मोजाङै, बेखौ आं आसा खालामना थाबाय। अब्ला जों गोबाव खालामालासिनो फैदो। दिनैनि आं मुंखौ फोसावथिनानै होनो सानबाय। गिबियावनो दं जाहैबाय पिरामिड ब्रह्म, क'क्राझारनिफ्राय। बेनिफ्राय नैथियावहाय सेलिना नार्जारी, जासमिन नार्जारी बिनानावमोना सानैजों मोसादोंमोन। बे समाव आं खावलायखानाय थाबाय नेक्स्टआवबो मोजां मोसानानै हरनो थाखाय। बेनिफ्राय दं जाहैबाय मिनिता हाज'वारी, नाम्बार 1 बुरिजानिफ्राय। बेनिफ्राय दंबावो जाहैबाय एन्जेलिजा नार्जारी, दादगारि बाप्टिस्ट चार्चनिफ्राय, चिरांनिफ्राय। बेनिफ्राय ग्ल'रिया बसुमतारी, बुरपार बाप्टिस्ट चार्च, टुक्राझारनिफ्राय। बेनिसा बसुमतारी, इस्ट चिरां कुमगुरि बाप्टिस्ट चार्चनिफ्राय। बेनिफ्राय दं जाहैबाय मार्लिना बसुमतारी, 1 नं टुक्राझारनिफ्राय। फिनलाइ नार्जारी, 1 नं बुरिजार, बिबिसिनिफ्राय। सानसोरां नार्जारी, जियागुरि बाप्टिस्ट चार्च, बिबिसि। आरो जोबथियाव दं जाहैबाय आम्बागाव बाप्टिस्ट चार्चनि लाइमोन सिख्लाफोरनि ग्रुप मोसानाय। अब्ला नोंथांमोना खोनानो मोनबाय, बेयाव सायख'जानाय साफ्रोमबो थागथियारि जानानै फार्स्ट राउन्डनि थाखाय भिडिअ रेडि खालामदो। मोजां मोसानो थाखाय नोंथांमोना रेडि खालामदो। बे फार्स्ट राउन्डनि भिडिअखौ नोंथांमोना आंनो आगष्टनि 1 निफ्राय 15 तारिखनि गेजेराव हरनो नांगोन। आं बेखौ मिथिहोखानाय थाबाय। आरो जायफोर बिथांमोना मेथाइ खननायावहाय फार्स्ट राउन्डनि थाखाय सायख'जादोंमोन, बिथांमोनाबो 1 तारिखनिफ्राय 15 तारिखनि गेजेराव, आगष्टनि 1 निफ्राय 15नि गेजेराव आंनो हरनो नांगोन। बे समाव आं खावलायखानाय थाबाय। आरो सोरबाफोर जुदि मेथाइ खननायनि बागै सोंनो, माबा मोनसे सोलोंनो, आं माबा मोनसे रोंबावनांगौ दं होननानै सानोब्ला आंनाव सोंहरनो हागोन। आं नोंथांमोनखौ फोरोंहरगोन, माबायदि रोजाबनानै हरनांगोन, माबायदि रोजाबनांगोन, बेखौ आङो फोरोंगोन। आरो मोसानायनि बेलायावबो दा फार्स्ट राउन्डआवहाय नोंथांमोननि गोसो बायदि नोंथांमोना मोसानानै हरनो हागोन। आरो मेथाइ रोजाबगिरिफोरखौबो आं बे समाव खावलायखानो लुबैदों, जाय फंबाय बिनानावमोना बेयाव सायख'जाबाय, दा नोंथांमोननि गोसो बायदि नोंथांमोना रोजाबनानै हरनो हागोन। आरो जायफोर बिथांमोना बे फार्स्ट राउन्डआवहाय मेथाइ रोजाबनायाव सायख'जानानै सेकेन्ड राउन्ड थागोन एबा टप 10आव सायख'जागोन, बिथांमोननि थाखायबो आं आंनि चइसनि मेथाइ नोंथांमोनखौ आं रोजाबनो हरगोन। बेबायदि नोंथांमोना बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। आरो बे समाव आं खावलायबावनो लुबैदों, सोरबाफोर फंबाय बिनानावमोना बेयाव सिलेक्ट जानानै दङब्ला अननानै आंनि बे डिसक्रिपसनाव होनाय WhatsApp ग्रुप आं मोनसे खुलिनानै होदों, बेयाव थांनानै नोंथांमोना बे बादायलायनायनि डिटेल्सफोरखौ लानो हागोन। आरो माबा मोनसे सोंनो दङब्ला बेयाव सोंलायनो हागोन, जों बाहागो लालायनो हागोन। हामबाय होनदों। दिनैनि हाबाफारिखौ आङो बे समाव फोजोबबाय। अननानै बेयाव सायख'जानाय साफ्रोमबो मोजाङै गोसो होनानै
बादायलायनो थाखाय थाम थिम जानानै थादो आरो दानिफ्राय प्रेक्टिस खालामनानै 1 तारिखनिफ्राय आंनो भिडिअखौ हरनो हागोन बेखौ आं फोसावखाना थाबाय। इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। गोजोनथोंसै। आमेन।